दङ दिनै 13 तारिख जुन 2025 सिपाहिजाला डिस्ट्रिक्ट टिप्रा मथानि उद्योगे दिनै सिपाहिजाला डिस्ट्रिक्टनि DM डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एंड कलेक्टरनो जों बेनिफ्रायबो अनुप्रवेशकारि इलिगेल इमाइग्रेंट नो चिन्ह तख्लाय प्रकृति भावे चिन्ह तख्लाय पुशबेक खायनि बागै डेपुटेशन जाखा मुख्यमंत्री ने एड्रेस खायै थ्रू DM नि माफाथ गासिनि एक्टन दाबी खा जे और ताबो त्रिपुरा राज्यआव प्रतिनियत डेली से अनुप्रवेश दङ हाबै दंफायो ओंगा आबनो बाखि रुखिनाय ओंगा आबो माबाय सुरि रग को सिगां मांखं बारिओ क्राइम रग सामंते बारि दङ अबायखौ नुजागै दङ अथच त्रिपुरा राज्यआव अन्य स्टेट एक्शन दं त्रिपुरा राज्यआव सेरकम एक्शन नामन नुजागिया किसे मिसा रम जागा आको जागो हेबनो जे हार फाइ दङ ताबो अनुप्रवेश दङ आबो बेलाय वाना मा सिंजन कक वाना ननि कक आबो जों त्रिपुरा मथानि अंगै जों आसुगै दंमालिया जों ताबो डेपुटेशन दिनै सुजर सिमि डेपुटेशन या उनगुट डिस्ट्रिक्ट डेपुटेशन जाक दङ मिया जेरेन्या जागो आम्बासार जाखा जम्बै सब डिविजन जाखा अमाके सारा त्रिपुरा गराङै डेपुटेशन जाखा कमलपुरगो दिनै के सिपाहिजाला डिस्ट्रिक्टनि DM नारो जों डेपुटेशन फैया जों आबनो आइडेन्टिफाइ खायि बबो जागाव ताबो आं कबग्रामबो जों जारा सस्पेक्ट दंनाय आबाहाय एरियायाव BC रगो ग्राम पंचायत रगो आबाहाय सस्पेक्ट दंनाय दंमोन हांके आबो सागलायथों सागलायरै पुलिस ने एक्शन नानै DM नो जों सागा DM ने एक्शन नानै बागै बबो लगो लगे आबाहाय केबो जदि साइमानाय दं हांके जदि आइडेन्टिफाइ खायमान हांके साइ लोकेशन रक आइडेन्टिफाइ खायमान हांके एक्शन नानै बागै जों आसा सरका ताइ मुख्यमंत्री उद्देश्य जोंबो सागा सिनारो डिटेंशन कैम्प खाजियाको डिटेंशन कैम्प खाजिनि बागै व्यवस्था खाजिनि खाजों स्पेशल टास्क फोर्स आसल कम खायनाय इम्प्लिमेंटिंग खायनाय इनका अब टास्क फोर्स गठन खायनांगौ टास्क फोर्स गठन खाजियाको इनका हाइकेसनि डिटेंशन कैम्प बरंना डिटेंशन कैम्प तनखासे एयरपोर्ट बंगना पुशबेक खाजिनि गाबाय खाजो आबार खाजिनि बागैनो जों दिनै आरो DM थानि जों बनो साका गबो अबश्य नायनि हिसाबाबो नायाखै जे जागाव जुदि इलिगेल इमाइग्रेंट दं हांके तारा जागे तुरंत खबर रै नानि बागै बनो जानांनायनि बागै बसनो साका गासिनि बिसं जारा बरक दंनाय रक जारा आम जनता दंनाय रक बरक बाहायनो जारा सन्देह दंहा सस्पेक्ट दंहा आबाय दं हांके सागलायनि निंथों सागलायके लगे लगेनो जों DM बा पुलिस नि SP नो जों सागलायाबो जारा देरे एक्शन नावयाखै बंना आइडेन्टिफाइ खायाखै ताम एक्शन नानाय आबो व्यवस्था खायनो निंथों अकक साजा काटा दिनि नांकुमनि कक संकाबो अब बेलाय कक त्रिपुरा राज्यआव सुजो त्रिपुरा सारा को पार्टी खनि सिमे अंख जानाय को गयाबो मुभमेन्ट अमरो जारा त्रिपुराव 10 को बरक त्रिपुरा बासिं तंनाय दङ अमरो सुरसिनि सिकिउरिटिनि उद्बेगनि प्रश्न सिमियाबो जत मुस्लिम बांगाली जत त्रिपुरा बासि जे तंनाय र बर इलिगेल माने इलिगेल न बंनो रहनन बै पुशबेक खनि जतन मुभमेन्ट खनि न ता त्रिपुरा सा बेस जे पॉलिटिकल अर्गेनाइजेशन आं सानामु जोंगो और जत पॉलिटिकल अर्गेनाइजेशन नंखना नां कारण इलिगेल इमाइग्रेंट रे खायनो लाबो जों त्रिपुरा मथासिम खायनो को गयाबो जतनि और बरंनि खायनो अधिकार गरजे को मुभमेन्ट खायनो नांगौ को मुभमेन्ट खायाबो नर साइमनि जोंगो बरतांगि खायाबो पार्टीनि हाई कमान्ड बाय साजागि बर खायां तो साइमिया जोंले सिनि हाई कमान्ड जों साजाक जों मुभमेन्ट खायनो सा जों मुभमेन्ट खायजों आबन बागै जों त्रिपुरा सानि बागै जों तस किसो त्रिपुरा सा बहुत रिसि जों पासंगो त्रिपुरा सानि बागै और त्रिपुरानि काहामनि बागै जों तांनि बै कक्साया तंनाय बाबो जों मा सानायाबो जोंनो केबो बुखु मुथुबि मेया हायसि जों सानाय दा जनजाति बिजेपि मोर्चा दङ नि गणमुक्ति परिषद CPM खायनाय दङ ताइ गुबुन कांग्रेस दङ अम दङ बरकटाम कक्सायां बाबो बंनि जवाब बरक मानाय बहुत टिमबाते आबनि अमंनाय आबो पाब्लिक सঠিক समय सঠিক जवाब नाम प्रस्तुत बरताबो सामनि बागै त्रिपुरा बाय संग्राम खायजों आन्दोलन खायजों आबो जतन नुबि दङ हायसि सर अपना तिले कोनो कैबिनेट दङ आदे आसलायका जे तिनि राहास्ति CM दङ आं अबनो ति कैबिनेट आसुगो नै ताफो जर खानायाखौ आबोनि बागै जों दिनै डेपुटेशन मारो अब आसुगो दाते जे एक्शन नानायनि बागै तुरंत सामुं खायनायनि बागै जेहेतु 19 तारिख जुन फायखांका पास पाइखाबो 1 मासनि गसिनि त्रिपुरा राज्यआव के 1 मास बायनिया सोंथेबो सोंथि मा सोंया हैसि तिन लेजिस्लेटर जों 1 बोसोर नांनायाबो 1 मास बायनिया दैलि फायजोंगो प्रतिनियत फायजोंगो तो दासन बिसिंग अबन एप्रुव खाजिया CM नि खाते इंजेनर बिसखां साला तामो स्टेप नानाय जोंआबो जों सालायाखौलाय जों ताम स्टेप नानाय जों सालायफिनाय आसुक बायचा जों थागिया तिनि दाबिथ जों 1967 TJS आसायफोरन सिमिसे TSF आसायफोरन सिमिसे जों बिदिसि बिचारन नाय बहुत आन्दोलन का बहुत थै कस खामन दारतै
जों आसुक आन्दोलन थाय गसनथिया बुंनाय जोंनि नाहार मुंसे बर' फाटान बर' रक फाइसे बाङैसे जोंना ताबो अर्थनैतिक सामाजिक राजनैतिक बेबाक नुताबो कबले बिरमान नाङै दं जोंहाबो गमन होय जों मुक्तिनि बागै जों आसुक बायथिया गेटेबो मुभमेन्ट खायनाय खायांके जोंनि मुभमेन्ट तो सयान दंनाय आसुक बायथिया गया तिनि डीएम ले ताम खौ बिखाना डीएम बो सागा जे आइडेन्टिफाई खाय मेकन रुदि बुमु रुदि बुजागा ताम दं आको आबो खांके एक्शन नानन बागै बो सागा अकग्र सागाता